खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गावनि असे फिसाजोआनो बिमाखौ फासि होनो दाबि खालामदों बाक्सा गरेस्वरनि मोनसे जाथाय उत्तम चौधुरी आरो प्रार्थना चौधुरीनि 10 बोसोर बैसोनि फिसाजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिमा प्रार्थना चौधुरीया गुबुन सेंग्रा कुलदीप सैकिया मुंनि सेंग्राजों स्रोदै मोजां मोनखुमालायोमोन आरो बे खोथाखौ जेब्ला 10 बोसोरनि हिनजावसा गथ'आ बिफानो खोन्थानो नागिरो अब्ला असे बिमायानो फिसाजोनि गोदोनाखौ ब्लेडजों हास'नो हुमखि होयोमोन आरो बेफोरखौ बिमा प्रार्थना चौधुरीया मोजां मोननाय सेंग्रा कुलदीप सैकियानि बोसोन बायदियै मावनो नागिरोमोन जायनि थाखाय 10 बोसोर बैसोनि फिसाजोआ गावनि असे बिमा आरो कुलदीप सैकियाखौ फासिनि दाबि खालामदों गथ'सानि बिफा उत्तम चौधुरी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा सीआरपीएफनि सासे जवान बिसि प्रार्थना चौधुरी आरो कुलदीप सैकियाया मोजां मोनखुमालायनानै थांनाय 2020 मायथाइनि 11 अक्ट'बरावनो न'निफ्राय खारलांदोंमोन नाथाय कुलदीप सैकियानि बोसोन लानानै प्रार्थना चौधुरीया फिसाय उत्तम चौधुरीखौ फाव फान्दायनानै फिसायनि हेंथा केस होदोंमोन आरो बै समनिफ्रायनो फिसायनिफ्राय दानफायाव 12,000 राङै लाबोगासिनो दंमोन फिन दा प्रार्थना चौधुरीया बांसिन रां दाबि खालामबावनायजों लोगोसे सम्पति दाबि खालामदेरबावदों जायखौ लानानै उत्तम चौधुरीयाबो प्रार्थना चौधुरीनि हेंथायै गरेस्वर पुलिस थानायाव एफआईआर होदोंमोन दा गरेस्वर आरो दिसपुर पुलिस थाना जयै लोगो नांनानै प्रार्थना चौधुरी आरो कुलदीप सैकियाखौ गुवाहाटीनि 6 माइलनि भारा न'निफ्राय एरेस्ट खालामबाय उत्तम चौधुरीया बुंथिनाय बायदिब्ला बिसि प्रार्थना चौधुरीया मोजां मोननाय सेंग्राजोंनो थाथों नाथाय हाराहास्ति दाखालामथों होननानै बुंथियो लोगोसे नखरनि सुबुंफ्राबो बुंथिबावोदि बिमानि थाखायनो फिसाजोनि खर'आवबो गोबां गाज्रि गोहोम गोग्लैदों बनरगाव मण्डलाव फैगौ 2025 मायथाइयाव बिजेपिनि एमएलए राजीव ब्रह्मखौ देरहाहोगोन बेनि थाखाय बिजेपि दोलोआ दानिफ्रायनो थाग थियारि जाखाबाय होननानै फोरमायथिदों बिजेपिनि मावथिया बनरगाव मण्डलनि सिङाव बिजेपि दोलोनि गिबि एग्जिकिउटिभ मिटिं जादोंमोन जेराव नैथि खेबनि थाखाय जयनिं हाबाफारिबो लानाय जादोंमोन बे जयनिं हाबाफारियाव 100सो गुबुन गुबुन दोलोनि मावथि आरो मददगिरि बिथांमोनहा बिजेपिनि एमएलए राजीव ब्रह्मखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोआव हाबफैदों राजीव ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि बिपिएफ दोलोनिफ्राय बिथाङा देरहासारनो हादोंमोनब्लाबो बिपिएफ दोलोआ सोरखार दानो हायैलाय रायजो राजाफोरनि खामानिखौ मावनो हायाखैमोन जायनि थाखाय रायजो राजाफोरनो होनाय रादायखौ सुफुंनो बिजेपि दोलोआव हाबफैदों बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि बोसोर गोदाननि थाखाय दा बांद्राय सुबुंफोरा जयनिं हाबाफारियाव बाहागो लाफैयाखै नाथाय उननि समाव बिजेपि दोलोआव सुबुंफोरखौ सोलांबाय थागोन होननानै फोरमायथियो बिथाङा बिथांनि अनगायैबो बनरगाव मण्डलनि बिजेपिनि सासे दैदेनगिरिया बुंथिदों दि बनरगाव मण्डलनि सिङाव 11,000निबो गोबां बिजेपिनि मावथि थासेयावबो बिजेपिया थांनाय बिटिसि बिसायख'थियाव टिकेट मोननो हायाखैमोन इउपिपिएलजों मित्रजोट हिसाबै इउपिपिएलखौ मदद होदोंमोन नाथाय 2025 मायथाइनि बिसायख'थियाव राजीव ब्रह्मखौनो देरहासार होगोन बेनि थाखाय दावहानि सिगांनिफ्रायनो बिजेपि दोलोआ थाग थियारि जाखाबाय आरो बनरगाव मण्डलनि सिङाव 35,000 बिजेपिनि मावथि खालामगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा कभिड-19नि थाखाय टेब्लेट दिहुनबाय मेनकाइन्ड फार्माया कभिड-19नि थाखाय मल्नुपिराविर टेब्लेट दिहुनबाय बे मल्नुपिराविर एन्टिभाइरेल ड्रागआ आरएनए भाइरासखौ बांनायनिफ्राय होबथायो बे टेब्लेटखौ सानबा जानो नांगोन आरो टेब्लेटनि बेसेना गासै 1,399 रां कभिड-19नि बे टेब्लेटखौ सेन्ट्रेल ड्राग्स स्टेन्डार्ड कन्ट्रल अर्गेनाइजेसना गनायथि एबा एप्रुभेल होदों रिपर्टनि बायदिब्ला कभिड-19नि टेब्लेट मल्नुपिराविरआ कभिड-19जों नाख्रेबजाहांनाय बेरामिफोरखौ फाहामथाय होनो हायो भारतआव बे टेब्लेटखौ इमारजेन्सि बाहायनायनि थाखाय गनायथि होनायनि अनगायैबो इउकेनि ड्राग रेगुलेटर आरो इउएस फुड एन्ड ड्राग एडमिनिस्ट्रेशनाबो गनायथि होबाय बेनि अनगायैबो सेन्ट्रेल ड्राग्स स्टेन्डार्ड कन्ट्रल अर्गेनाइजेसना सिराम इन्स्टिट्युट अफ इन्डियानि कभिड-19 भेक्सिन कभोवेक्सखौबो इमारजेन्सि बाहायनायनि थाखाय गनायथि होबाय गुबुन फारसेथिं अमिक्रननि गोसारनाया हादराव लासैनो बांबोनायखौ नुनो मोननाय जादों मेघालयआव खेबसेयैनो 5नि देहायाव अमिक्रन मोननाय जादों 5नि मादाव 3खौ सानजा खासि हिल्स जिल्लायाव मोनदों आरो 2खौ रिभय जिल्लायाव मोनदों अमिक्रन मोननो हानाय 5 बिथांमोनहा सासेया इउएसनिफ्राय फैनाय सासेया निउ दिल्लीनिफ्राय आरो सासेया आसामनिफ्राय दावबायहैनायमोन आसामनिफ्राय मेघालयआव दावबायहैनाय सुबुंनि देहायाव अमिक्रन मोननायनि उनावनो आसामावबो अमिक्रना सौफैबाय नामा बेखौ लानानै साननो गोनां जादों मेघालय सरकारा कभिड-19नि गोसारनायखौ नोजोर होनानै सुबुं थुबुर जानायखौ हेंथा होदों आरो शिलंआव प्राइभेट गारि खारनायफोरखौ अड इभेन एबा जरा बेजरा नाम्बारजोंसो खारनो गनायथि होदों
आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि एसपि एडिशनेल एसपि आरो साब डिभिजनेल पुलिस अफिसारफोरखौ लोगोआव लाफानानै मोनसे कनफारेन्स खालामदोंमोन। बे कनफारेन्सआव पुलिस डिपार्टमेन्टखौ टेक्न'लजिकेलि एडभान्सड आरो सिटिजेन फ्रेन्डलि पुलिस फर्स खालामनो थाखाय सावरायलायनाय जादों। बेनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि कामान्ड' बेटालियनाव 5,000 गोदान पस्ट बांहोदेरबावनाय जागोन। बेनि सिगां 11,000 पस्टनि भेकेन्ट दंखायोमोन। बेयाव थिसननायनि खामानिखौ 10 मेनि सिगांनो होनो थांखि लादों होननानै फोरमायथियो। सोलोंथाइ बिफानाव 25,000 एपइन्टमेन्ट होनायनि थांखि लादों आरो सावस्रि बिफानाव 5,000 एपइन्टमेन्ट होनायनि थांखि लादों। बेखौ 1 नङाब्ला 2 मे अक्ट'आवनो होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो नोगोरारिफोरखौ मदद होनो थाखाय साख्रिनि थाखाय पुलिस भेरिफिकेसन, पासपर्टनि थाखाय पुलिस भेरिफिकेसन आरो एक्सिडेन्ट जानायाव पुलिसनिफ्राय रिपर्ट मोननायाव गोबां नेनो गोनां जायोमोन। दा पुलिस भेरिफिकेसनखौ दान मोनसेनि गेजेरावनो मावफुंनो थाखायबो बिथोन होबाय। बेनि अनगायैबो ड्राग्सनि हेंथा गोख्रोङै सुग्रोमनो थाखाय आरो ड्राग्सनि फालांगि खालामग्रा हान्जाफोरखौ सिफायनो थाखायबो एसपि बिथांमोनखौ बिथोन होनाय जादों। हाथियार लाग्रा आफादफोर जायजों सरकारा सिजफायर खालामदों बिथांमोननि थाखायबो रिहेबिलिटेशन होनायनि सायाव आबुङै सावरायलायनाय जादों, जाहाथे बिथांमोननिफ्राय गोदानै आयेन सिफायग्रा जोनोम मोनबावा। बेनि अनगायैबो टेक्न'लजिनि बेलायावबो पुलिस डिपार्टमेन्टखौ गोख्रों खालामनो थाखाय माखासे थांखि लादों, जेरै फरेन्सिक रिपर्टखौ पर्टेलाव आपल'ड खालामनाय जागोन, जायखौ जों डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। बेनि अनगायैबो एफआइआर होखांनायनि उनाव चार्जशीटखौबो पर्टेलाव आपल'ड खालामनाय जागोन, जायखौ कर्टआव डाउनल'ड खालामनो हागोन। बेफोर खामानिफोरा गुबुन रायजोआव जाखाबाय, बेनिखायनो आसामावबो खालामनो थांखि लानाय जादों होननानै फोरमायथियो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। रां लाबाय थानाय समावनो वेलफेयार अफ प्लेन ट्राइब एन्ड बेकवार्ड क्लासेस डिपार्टमेन्टनि सासे सोरखारि आइजो मावफारियाया हमजादों। 4,000 रां लाबाय थानाय समावनो सीमा देवीखौ आसाम सेक्रेटारियेट कमप्लेक्सनिफ्राय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन सेलआ हमनो हादों। सीमा देवीखौ 4,000 रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हानायनि अनगायैबो सीमा देवीनि बेगनिफ्राय 99,000 रां हमनो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला सीमा देवीया सिगांनि समनिफ्रायनो गोबां जाख्ल'नायनि खामानिफोरखौ मावबोबाय थादोंमोन। बे खौरांखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन सेलआ मिथिनानै सीमा देवीखौ रां लाफुबाय थानाय समावनो हमनो मोन्दों आरो बिथांनाव सोंनाय फिनाय लानो थाखाय दा डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सननि हेडक्वार्टाराव लानानै थांनाय जाबाय। मणिपुराव विधानसभा बिसायख'थि जानायनि सिगां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मणिपुराव दावबायफैदों आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मणिपुराव दावबायफैनाया बेनो गिबि खेब। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया मणिपुराव फैनानै 4,800 कौटि रांनि गासै 22 डेभेलपमेन्टेल प्रजेक्टफोरखौ बेखेवलांदों। बेनि मादाव लामा बानायनाय, लोंग्रा दै जगायनाय, सावस्रि बिफानाव जौगानाय लाबोनाय, नोगोरखौ जौगाहोनाय, हाउसिं, इनफरमेशन टेक्न'लजि, स्किल डेभेलपमेन्ट आरो गोबां। बेनि अनगायैबो मदि बिथाङा गंसे कभिड-19 हस्पिटाल बेखेवलांदों। नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला थांनाय बोसोर 2021 मायथाइयाव गासै 644 सुबुंफोरखौ गुबुन गुबुन ट्रेन आरो स्टेशनफोरनिफ्राय रैखा खालामनो हादों आरो गासै 24 मानसि लांखारग्राफोरखौ हमनो हादों। रैखा खालामनो हानाय 644 सुबुंफोरनि मादाव 83 सुबुंफोरखौनो गुबुन जायगायाव दैथायहरखानायनिफ्राय रैखा खालामनो हादों। बेनि अनगायैबो नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेआ 11 कौटिनिबो गोबां आयेन बेरेखा फालांगि खालामनाय मुवा बेसादफोरखौ हमनो हादों आरो आयेन बेरेखा मुवा बेसादफोरनि फालांगि खालामनायनि दायाव 105 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। 11 कौटिनिबो गोबां आयेन बेरेखा मुवा बेसादनि फालांगि खालामनायखौ हमनायफोरनि मादाव गान्जा, ब्राउन सुगार आरो गुबुन गुबुन हादरनिफ्राय लाबोनाय गुबुन गुबुन मुवाफोरखौ हमनो हादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।